गिबि गिबियावनो गोजोन मोनाबिलिनि अननाय सिबिनाय खुलुमनायखौ गासिबो रायजो राजानिसिम बावहरबाय। बे साननैसो आङो भिडिअ बानायनो समखौनो मोना जाबाय थादों आरो बाथ्राया जाहैबाय बावैसो सिगां आंनि एक्सिडेन्टखौथ' नोंथांमोना फ्रायानो मिथिबाय। दा बै एक्सिडेन्टनिफ्राय मेथाइथिं आंनि गोसोआनो थाङाखै एसेबो। बिराद कठिन जादों आरो मेथाइथिं थांनो, गोसोआ फारसेथिं थाबाय थादों, खर'आ बोरैबा डिप्रेसनाव थांनाय बायदि जाबाय थादों। दा बेखायनो आङो माने गारामायाबो थैनानै दंथ'योमोन होननांसिगोन आङो। मैयासिमबो आं मेथाइखौनो माने खननोनो हायाखैमोन। माने गोसोआनो एकदम गोरोबा एकदम मिलायथारा जाथारदों आरो गोसोआ माने एक्सिडेन्ट फारसेल' थांबाय थादों आरो गारिखौ दासिमबो रिलिज खालामनो हायाखै, बानायनो हायाखै दासिमबो। बानायगासिनो दं, नाथाय पार्ट्स फैनायावनो मानायावनो एसे सम लादों। बेखायनो आं बेखौ माब्ला बानायखांनानै आदानो गथायनो हागोन बेखौ सिन्था जाबाय थादों। दा बेखौ गथायखांनो हाबासो आंनि गोसोआबो एसे साबसिन जागोन। बेनिखायनो आं मेथाइथिं माने गोसोआनो फैथाराखै। थेवब्लाबो दिनै आङो माखासे इमारजेन्सि खामानि दं आंनि आखायाव। दोंब्रै दोंबासो मेथाइ टिउन खालामनांगौ दङ। ओंखायनो जेने थेनेब्लाबो बावगारनानै आं मेथाइआव हाबफिननो सेस्था खालामबाय थादों। बेनिखायनो दिनै आं बे मोनाबिलि समाव नैबे आंनि बिदा जा BKWCनि चिफ आदानि मेथाइ दङ दोंनै टिउन बानायनांगौ। दा दोंनैबो जाबाय, नाथाय पालिश खालामनांगौ दं, एसे साबसिन खालामनांगौ दङ। दा बेनिखायनो आं बिनि गेजेराव नैबे दोंसे जाग्रोनायखौ आं नोंथांमोननो ससे, आबुं नङाब्लाबो ससे खोनासंहोनो लादों। मेथाइखौ आङो 26 खालि आं स्टुडिअ'आव थांगोन, बेनिफ्राय गाइड होगोन, मिउजिक खालामखांनायनि उनावहाय फाइनाल ड्राफ्टखौ खालामगोन। फैगौ 14 एप्रिलाव बियो अपेन जागोन मेथाइआ। गासै 25सो मेथाइ गासै जमा जानानै दङ। बेखौ आदाया बुंदों माने बै दिनखालि रिलिज खालामगोन। बेयाव बे मेथाइफ्राबो थागोन। बेनिखायनो आं बे मेथाइखौ नोंथांमोननो ओरैनो ससे गिटारजोंनो आं खोनासंहोनो लादों। नोंथांमोना खोनासंबानो जाबाय। समनि फाखनाव आंनि बिखानि जिउनां ध्रुब हाथरखिफोरा उदां फैलाव अख्रां बिखानिफ्राय सिरि फारि फारि दिनै गासिबोनि जोमै अरायनि थाखाय सिरिलांजोबनो हमबाय। जोनोम जाफैदोंमोन बुहुमाव बेसोर असे सैथोनि थांखिजों। सुबुं हारिनि गेजेराव गोदान सोरजिनि गोदान मिजिं लानानै नाथाय बिदायनि मोनाबिलियाव बिसोरदि गोमालांबाय। नाथाय बिदायनि मोनाबिलियाव बिसोरदि गोमालांबाय। समनि फाखनाव आंनि बिखानि जिउनां ध्रुब हाथरखिफोरा जिउआंनि सोरांनो रोङै खोमसियाव दोबैहैसिगोन नामा? सोरनि थुलुंगायाव बोरै
नुबावनो जिउनि गोदान सिमा जिउआंनि सोरांनो रोङै खोमसिया दोबैहैसिगोन नामा सोरनि थुलुंगायाव बोरै आं नुबावनो जिउनि गोदान सिमा थरनैसो आगोमा अलंबार हाथरखिफोर आंनि अख्रांनिफ्राय सानसे माब्लाबा सिरि सिरि आं मिथिस्लाबै गोमोरलाङोबोना बबे बिखाजों आं माबोरै बुहुमाव गोजोनै थांनानै थाबावनो बबे बिखाजों आं माबोरै बुहुमाव गोजोनै थांनानै थाबावनो सोरनि अननायजों गोदान सोरजिनि जोनोम जाफैबावगोन सोरनि अननायजों गोदान सोरजिनि जोनोम जाफैबावगोन दिनैनि बे गोदान मेथाइ गोदान टिउन खालामनाय खननाया बेनोमोन रायजोफोर आबुं मेथाइखौथ' नोंथांमोना 14 एप्रिलनि उनावहाय खोनाखासिगोन दोंफ्रोमबो मेथाइखौनो आदाया इउटिउब चेनेलाव होखायो आरो आदानि बांसिन मेथाइयानो रिभलिउसनारि मेथाइ बिनि गेजेरावनो हारि फोजाखांनाय बिनि गेजेरावनो मा होनदों ससियेल मेथाइ जे सुबुङा माबायदि जानांगौ सुबुंनि गोसोआव माबायदि हास्थायनाय थानांगौ एबा माबायदि गोग्गो गोथार जानांगौ बेखौ मेथाइनि गेजेरजोंनो आदाया फोरमायखायो जेरै फोरमायनाय आदानि गोसोआबो बेबायदिनो गुवार गोसो दा बेनिखायनो रायजोफ्रा आदानि मेथाइखौ बयबो बोजबगोन आरो बयबो मान होगोन होननानै आं आसा खालामबाय आरो दिनै बे समाव आङो इउटिउब चेनेलखौ खुलिनानै नोंथांमोननो जेरैबायदि खोथा होदोंमोन जे सानफ्रोमबो दोंफा दोंफा खोनासंहोगोन होननानै नाथाय आङो गोबां माखासे जाहोननि थाखाय आं रेगुलार भिडिअ होनो हायाखै बिनिखाय आङो बयनिसिमबो निमाहा बिदों मानोना आंबो गोबां प्राइभेट खामानि मावनो गोनां जायो थांना थानो थाखाय दाथ' नै जेनेबा आं एसे गिदिर बिपद जाबाय गारि एक्सिडेन्ट दा गारि एक्सिडेन्टआव गारियाथ' आदानिसोमोन नालाय दा बेखौ बानायनो थाखायनो गोबां लाख लाख थाखा रां नांगौ जादों दा बेखौबो आं गोबां सिन्थायाव दं माने सिन्था खालामनो गोनां जादों रां रुफानि खोथा नालाय आरो जों बायदि मानसियाथ' 1000 थाखा होनबानो गोबां साननांगौ फैयो माने बिराद साननांगौ फैयो आरो लाख थाखायाथ' आरो जों बोसोर बोसोर जालायबाबो जों मोनहास'वा ओंखायनो थेवब्लाबो आंनि केपासिटियाव आं जेसेबांसिम दङ हायो बेखौ आङो एसे माथा मारिनानै आङो बे गारिखौ आबुङै बानायनानै होगोन आरो होमब्लासो आंनि गोसोआबो गोजोननाय मोनगोन आरो दिनैनिफ्राय आङो एसे गोसोखौ एसे रेजेंसिन मोननायखाय आङो टिउनखौबो बानायनो लाबाय आरो बानायलांबाय थासिगोन दिनैनि बे गुसुं नोंथांमोननो टिउन बानायनाय मेथाइखौ खोनासंहोनो लानाय बेखिनियावनो जोब्बाय रायजोफोर गोजोन्थों खुलुमबाय।